बेयो जाबाय सानसेयारि बड'सा खौरांलाइनि दिनैनि थामहिनबा 31 डिसेम्बरनि बिसान। दिनैनि बिसाननि थुनलाइयारि आयदायाव सोरनि लिरथिया सेबखांजादों बेखौ फोरमायनो थाखाय आखायाव लानाय जाबाय। गिबियावनो बयनिसिमबो गुरैयै खावलायहरनायदि सानसेयारि बड'सा खौरांलाइयाव अराय नोंथांनि बेसेन बहरा लिरथिखौ दैथायहरबाय था, लोगोसेनो अनसायलांबाय था। बाक्सानि रैदोम बर'नि ओंखायनो जानो नाङा बादुला, क'क्राझारनि प्रियंका ब्रह्मनि खावसे गोसो, क'क्राझारनि बिदांस्रि बसुमतारीनि बर' फिसाफोर, चिरांनि रामनाथ बसुमतारीनि गोसो थोफ्लांबाय, चिरांनि देंखोरानि ब्रह्मनि दाबो मोजां मोनो, प्रफुल्ल नार्जारिनि जाबाय आं दुथामि, फैलाव बसुमतारीनि मोदैनि बाना आरो क'क्राझारनि जांगिला ब्रह्मनि सिमांनि रानि खन्थाइया सेबखांजादों। गोजोन्थों।